बेरायफैनानै दायो सिलिगुरि माजुराव मोनफैबाय। जों सिलिगुरियाव बेरायनो ओंखारदों एसे। दायोहाय हाबा जानोसै। नायनोसै दा मोनायाव थांनाय जायोना गाबोन फुङाव थांनाय जायो। नायलांबाय था लोगोफोर बिग बाजाराव थांनो नागिरदों जोङो। बे आब'नि माबा मा होनो बेरायनायालाय ओरै बिग बाजाराव हाबनो नागिरदों जोङो। मा मोनो लांसै। सिलिगुरि बिग बाजार एसे बेरायफैदों लोगोफोर। मा मोनो लालांसै फिसा फिसा। हेलौ गस्लाफोर नायलाबायनोसै। औ लादो गस्लाफोर लादो माबाफोर। जेकेट दे नाय आदा नाय। अ जेकेट दखानावहाय जेकेट लाइनाव फैदो होमबा। दे बेगा मोजां नै। मा बासिखो मा लाखो आब' मा लानो नागिरदों? बेग लानो मोननाय मोनबा बेग लानो नागिरदों। ला दे ला बासि ला माखौ लायो ला। नानि मोनथ'वाखै दे नागिरनानै ला दे नायदो दे।